बिसिंखै आंखिलानो मेडिया दाखुखौनो हामबाय दङ ओंखाय बिसेसकै तिनि मূলত जोङो नक फायखा तिनि अन्नराम पारा गामियाव बोसोगां थानाय बृहस्पतिबार खायसे इन्सिडेन्ट खौ जागा बिनि साजोक दाबो बखौनि साजोक पबिता त्रिपुरा बखौगो थांजानि नगो केब ग्रै साइजों कामन जाराव बनो सावो केबा कारा सिनिया बरक केबो साइमिया साव बुथार क्लांखा अब के बनो एकदम बतक लाई नगान्थौ सिलाय क्लां माने खबर जों मानखा एक्चुअली जों मियानो फाइना तंमानि गाय मिया हंखाय जों फाइमा लाइया एरेन्ज फाइमा लाइया बे तिनि जों राताराति जों पार्टी नि दागि मुंबाय न अर्थात जोंनि पार्टी आइडिया नि दागि मुंबाय न जों दिनाव फाइया दा आंखे अबनो सानामु दङ अबो बेलाखेनो माने दिक्कत जनक सामु मिथिं सामु बालाय सोलोंमा जों सामु नाय बिनि नक नुखौ बोसोर जराते खारि सुजुबो बिनि आसे खारि सुजु बो खुब दाङै जानाय नकौ खामजेकै दं दङ बिनि पर्यन्त दा सत्रु दङ बरक जों बो जागा थांसय जो सुजायखि तिन दफा गबन बागि नां तिन बरनो सानामु जों दाप्ले दते दंखा जों अबायके बिजान बिमा नामनि बुखा नांलायनि कस्ट मोनमनि आबो बेलाय बां ओंखाय आबन बागै नांमानि जौतो दिनै बर' रक नांगौबो नांगौजामु दङ जों अबखाय जरा खाङो जों तेबो खामसां लायो जों तेबो एपदा लायो खुमसा नुसाखै जों दंनायना जों दाबो नुबि दङ जादे दिगाहायनो जों बायजों बुइबाया जों बायजों सारो बुलाय दलाय नक रे नक तक्तादा दाबो दं खामदा गोबां बायजों जोङो माया दालाया एकदम ना सोलाय मंलायदों दाबो नां फायनांगौ दङ तिन दफा जों अबहाय बिनि मानमानि थाखाय बर' फैखानि जों खामसाखै बासालायनाय नांलाय बिनि दाबो बोसोर बिनि खानि जों निजिन साखौ खिग्लायनाय अबस्थारानो बोसा सिग्ला जास्लकसा अबहायके केबो सिनिया नुगिया बरक बाय अबहायके बुथाल जाखांखाय जों बाहाय मा दङ बिनासो दुखुनि जाराव वाना माथिंजा कस्ट दंमोन जारा बखा बिरमा नाङै दंमोन जाराव जों पार्टी आइपिएफ दिनै दिनै बिनि बगाय बाक्सुनि दिनै खाबो खामजाक ओंखाय दिनै दुख बिरमानो दिनै खाथिङाव दिनै एजिएस दिन दाखु मंगल साका बिनि बिरमानो जोंबो दंनाय जोंबो बासानाय बन हेल्प फाइनाल बागै जों जथेस्थ भाबे जायतकनाय ओंखाय थिनांगौ जाहाथे बनो जों बाहायके बिना अबस्थानि थाखाय सरा हारिमान आबनो जों जायतकलायनाय ओंखाय आं तेखायसो कयना मोजां दिनै जत दाखुते बुखु संरनो न जारा नायतंनाय जारा खोनानाय बनो जाहाथे तेबो जबानानि बागै याक फलक आंखे बेलायनो हामकुकनाय हामबाय